उन्दुनो हाया, जानो लोंनो हाया, ओरै आथिं आलौयो, थाबायनो हाया, सिखारनो हाया, बिदि जानानै दङ। बेसे गोबावनिफ्राय जाखो? आं बोसोरनैनि बारा जाबाय बे बेमाराव। मा जायामोन दा ओरैनो? दा आथिं साना आलौयो, ओमफ्राय ब्रम ब्रम मोनो, थाबायनो हाया, ओमफ्राय सुगार दङ। बे बेमारखौनो आं दा फाहामना लानो हायाखै फैसा थाखानि थाखाय। रायजोफोरनिफ्राय सोरबाफोर अनसुंथाइफोर होनो हागोन खोमा होननानै आं दा भिडिअनि गेजेराव बुंनाय जाबाय। माने लोमजादों, लोमजानाय ओमफ्राय बियो दस्रायावबो खामानि मावहैदोंमोन। खामानि मावनानै सिगां अन्थाइ जादोंमोन आरो अपारेसनबो जादोंमोन। दा बिराद थाखाबो थांबाय। थांनानै ओमफ्राय दा बोसोरसे जायावनो थांफिनबाय आरो बेनि उनाव फैफिननानै सुगार बायदिसिना जाबाय। आथिं सानाय गैथ'वामोन आरो बिनिफ्राय थांफिनना मा जाफिनबाय, एसे मोजां मोना थांफिनलायबाय दा बेवहाय दा सुगार बायदिसिना आथिं सानाय जाना फैफिननांदों आरो दा जोंबो अनेक नायबाय, गैयाबाबो थांबायानो 2 लाखआनो थांबाय दं। ओमफ्राय दा जों बेफोर थाखा थांनाय हास्लाबा जों दा बेवहाय जोबथानायावनो फैना दं। थाखा फैसा दा बेथ' आथिं सानाय मोदोम मानि आलौजोबो नै दा एसे बारायाव फैबाय। माने फैसा नागिरदो होननानै सोरनाव मोनबानो फैसाखौ मोनो, थांबावनोसै नायजानोसै होनना बुंबाय। जों हायाखिसै, नागिरबाबो मोनाखिसै। रायजो राजाफ्राथ' जों रायजो राजाफ्राथ' मा नायबावनो, रावबो हेफाजाबनि खोथाफोरखौ बुङा, माबा खालामनाय। सोरबा हेफाजाब खालामबा बिनि देहाखौ नायनो थाखाय हरोबा जों दा मोजां मोनगौ आरो। न'खरावबो थाखा फैसा नायनांगौखौ जों नायखाबाय, दा बेवहायनो जोबखाबाय आरो जोङो ओंखायनो जोङो थाइसे थाइनै मोनोबा जोङो एसे एनै हेफाजाब होयो।